मा खालामदों ब्रा सुवाक मा खालामदों मा खालामदों बेलाय माबा औवा हासुङाव अमा हांनो नागिरदों बेयाव हौवा जिरा मस्ला सामब्राम गुफुर सामब्राम गोजा आरो लकेल बानलु थफा लकेल आइटेम अमाया मा लकेल नामा लकेल अमा थावख्रि दंबावोसो नै बेखौ दा मारै खालामगोन बेखौ दा अराव सावनाय जासिगोन आरो अराव सावगोन ना मेगोन सावगोनानो खामनोसै जेसेबां माबाया मोनगोन आरोखि जेखिया गासिबो लागायजोबखाबाय बरिया नैबे मा बुस्थु लागायदों बाय गासै मथा मथि मोनबा सयतासो जिनिस लागायनानै लगायदों आरोखि माथो बरिया जासिगोन दा धेरबिलाव दंफैयो लोगोफोर बेरायफैदो गावनो भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बिदिनो दखान बन्द'नि बेरायलाफैनाय जाहैबाय खारिखरा संगासिनो फान्थावखौ एवबाय सनाव होनानै थाव फुनबाय खामानि खर' खनसे होलाय थावखौ माबायदि नुयो नायनि खर'आव फुनजोंलायलायनो खनसे बेलाय माथो अरा जोंगासिनो खना खना होदो आरो सोनाब साइडथिं हो बांसिन बारा उल्था ना बारा उल्था सोनाब साइडथिं हो अराव मेबाय नै औवा हासुङाव दुमनानै ओइ साइडथिं हो सोनाब फारसे बास बिथिं सोना हो मोजाङै ओरै सानजा औ खय घन्टासो नांगोन बेखौलाय मोननो आराय घन्टासो नांगोन दिनै फार्स्ट टाइम नुबायलां बिदि बानायनायखौ बेलाय बे अन्थाइखौ होदो अन्थाइखौ थोनदों मोनदे खाथ्रा जाखासिगोन बे बेदरा मेबाय औवा हासुङाव साराय उफाले पिकनिक जादों एसे नारखोनांसिगोन फारसे अरा जायासै
फिल्डआव नामायनो नागिरबाय नै पेराग्लाइडिं औ नामायसिगोन बे गाहायाव बायलाय नामायनो नागिरबाय ओंखारबाय सीधा ले हम लास्ट तो गाड़ी जे एक बार गया